Ik ben bij Leiden in je bed. दायो जोंनि गेजेराव जोंखौ रंजाहोनो थाखाय मिनिहोनो थाखाय जोंनिनो आंगो बिराद हेपियाव थायो बिथाङा गासैखौबो मोदोमनाय खानाय बिलाइ आं बावनो हानाय नङा बिथांमोना जोबोर गोजान जायगानि मेथाइ खनगिरि बिथांमोना दै लोगोफोर नोंथांमोना आरो नुनो मोनबावगोन मोजां मोजां दासो मेथाइ खनगिरिफोरा जोंहा जागायजेनदों दार बिबार बारैनि निन्दाया निबो नङा रजे बियो बोथोरनिसो थांनाय फागुना दार बिबार बारैनि दाया रावनिबो नङा रजे बियो बोथोरनिसो दायानि बेयावनो आंनि नङा वा आलु हालाय Buria tuh kontak kami usul nih. Saya ceburia tuh. Ăn này cái lục mân bữa bị vấn thế này đây ăn hạt phải à?
आयौ मोजां हेलौ माबोरै दं नोंथाङा आंथ' मोजाङानो दङ दायो आं मोजाङानो दङ दायो नै बिथांखौ ना बिथांखौ बे आंनि भिडिअआव दायो लाबोनायनि जाहोनानो जाहैबाय नै बिथिं जोंहा पुरा इन्जय आरोना लोगोफोर नोंथाङा दिनै मा बुंनो सानगोन बेयाव इन्जय माने ओरैबायदि मोनसे मुमेन्टआ नैबे मुमेन्टआ जोङो जाब्रबनायसो इभिनिं टाइमाव सावरायलायबाय आरो गोजान गोजाननिफ्रायबो लोगोफोर फैदों जिहेतु जोंहा मा थांना थासान्दि जिउआव आरो माथो नङा होमबा हेपि मुमेन्टखौ नंगौ खामानि मावो जोङो फरायो हेपि मुमेन्ट खुंनांगौ बेनिखायनो जयैनो गेट टुगेदार बायदि जों मोसागोन रंजागोन बिनिफ्राय जोङो जागोन बिदिनो मोनसे बोथिसे ओंखाम जालायनाय मोखां नायथ' मोनसे हाबाफारि बरिया हाबाफारि माने नोंथाङा बेबायदि मोनसे बाथ्रा होननाय दोङो ना जेनेबा फुराना बाथि ताजा हटे होननाय मोनसे फुराना जि रायलायनाय जि बाथ्राफोरमोन दिनै बेरखांगोन आरो बेफोरो इन्जयमेन्ट नङा होमबा नंगौ बिदि आरो नोंथाङा माब्लाबाफोर बेबायदि एक्सपिरियेन्स लाबोबाय नामा जिउआव एक्सपिरियेन्स माने डिग्री थानाय टाइमाव जों एसेबां बिदिथ' एसेबां गेट टुगेदार जायाखैमोन नाथाय बिदिनो पिकनिक माबा माबि थाङोमोन दिनैनि बिदि मोनसे समा एक्सट्रिम लेभेल माने बोरै नांदों आरो गोसोखौ सोरबा मेथाइ खनदों सोरबा मोसागोन दायो बोरै नांदों दा नोंथांनिया ब्लग नामा मा चेनेल बे चेनेलनि आंनि मुङानो जाबाय जों मास्टार नार्जारि नोंथांमोना सार्च खालामबानो मोनगोन आरोना दसे सम होनायनि थाखाय सारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय